Ready खालामगासिनो आं मबाइल थुनाय जागासिनो vlogando Hello everyone, good morning. Welcome back to my YouTube channel. So, dini ang tin खेबसे भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव लाबोलायबाय. So, बे आंनि सिस्टार सानै. ओमफ्राय आङो दिनै आबैमोननि न'आव थांनायदों. ओमफ्राय बेवहाय आदा सासेनि हाबा दङ. So, आं बेवहाय हाबायाव थांदोंमोन. So, बेनिनो आं ब्लग बानायदोंमोन. So, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो. आं बुरै आरो आइ बिब' बिनानाव सानैबो हाबायाव फैदों दिनै. आदानि हाबा दङ ओमफ्राय जोंहा फैदों आरो दे थ'थ'र' खुलुमबाय बापरे आदैनि माथोखौसो बांसिन खोनाबाय आङो ओंखाम जासिदो दे जा दरा गोदाना हाबानिफ्राय फैलायबाय ओमफ्राय दा माने जिलांग' एकदम खना सना जेबो गैया खना आरि गाननानै फैफिनसै आरोना ओमफ्राय दा जों आबै लानाव थांनो नांगौ जोंहानि आइनि न'आव बाथौ मन्दिर बेयो जोबोर मोजां जाबाय सानि टपखौ गोदान बानायदों न' मोनफैबाय सानैबो वा नों माला फैनाय दहाय मा आब' आंनि नामा मा रंजालि आब' अनजालि आब' रायलायगासिनो आनै आबै आयं आनै गेदेर आनै नाहरसं बे आनै गेदेर जोंहानि ओमफ्राय आदै बे आनै लाजिसो दा आबै लाना फैदो होनदोंमोन ना नैबे जाहानि आबैया जाहानि आबैनिफ्राय ओंख्रि हामा जादों मानसिया ओइनि माबानाय जादों मा जादों बेखौ ओमफ्राय गुमैहै हाबसिबाय बहाबा बुरै गुमै जों ओमफ्राय हाबायाव थांनो ओंखारबाय आरोना आं दख'नाखौ चेन्ज खालामबाय जानो थांसै नै आनैमोन आब'मोन गासैबो एसे देलायबाय हाबानि थाखाय हाबा मोनफैबाय हाबा ब्लगावनो हाबायाव मोनफैबाय जों नै video. Dorani binarau.
गोदोनि एकदम भिडिअस लादों आं मामा भिडिअ होननानै बावबाय थायो ओंखाम जागासिनो जों दा ओंखाम जानायनि गेजेरावसो भिडिअ लाबाय आं सिंगार हिमालयानखौथ' गासिबो सिनायखायो नङा होमबा स' जों बेखौ लोगो मोननानै फट' लाबाय ओमफ्राय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम सोना लानानै नैया एकदम गैजोन साब्रै नायदो रागा जोंबाय आंखौ फट' खेबनायनि थिमा स्कुल टाइमाव जाखायोलै माथो मा गोदो थिमा नायगोन जोबथ'बाय ओमफ्राय जों मोसानाय नायनो फैदोंमोन आरोना नैबे बाथौ जोबोर मोजां साजायदों आरोना बाथौखौ एकदम बिबार होफबजोबदों साजायफबजोबदों जोबोर मोजां नांदों आङो नोंथांमोना माबोरै मोन्दों कमेन्ट खालामलाय आंथ' ओरैबायदि मोजां मोन्दों ओमफ्राय दा केमेराफोराबो पेकआप जाबाय सोलांगासिनो गावनि जगार